इसेबां गोरलै नङा हौवासा जानायाबो। नखरखौ सामलायनांनाय, गावनि बिमा बिफाखौ जोथोन लानांनाय, बिनानावनि हाबानि थाग थियारि, गुबुन फारसेथिं बिजनेसनि टेनसन, आरोबाव फारसेथिं रां खामायनायनि टेनसन। सोरबा सिख्लाखौ गावनि थार गोसोजों हास्थायनाय आरो बिजों थगायलांजानाय, नखरनि सिगाङाव गावनि दुखु दाहाखौ दोनखुमानानै खुसिनि फावथिना दिन्थिफ्लानांनाय। सोरबा लोगोआ बबेयावबा लोगो मोननानै नोंथांनि खौराङा माब्रै दङ होननानै सोङोब्ला नंखाय मिनिनाय फेस स्माइल दिन्थिनानै मोजाङैनो दङ होननानै बुंफ्लानांनाय। एसेबां गोरलै नङा हौवासा जानायाबो बे बुहुमाव।